Side there. Oh my god. Side. Oh my god, guys. Oh my god. Ini Nuwa mutun gurin Nuwa. Biar berapa Mwider dong warna nih. Hagra nih Mwider. Oh my god. Happy birthday, Palangshi. Stories I'm a fool for your love. Hello everyone, welcome back to my YouTube channel Bidin Vlog. I hope guys all are doing well. So लोगोफोर दिनै गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय आसा खालामो गासै मोजां दं। ओमफ्राय लोगोफोर दिनै भिडिअखौ टाइटेल आरो थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ आरोना दिनैनि भिडिअ मानि जागोन। स' दायो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। लेट्स गो। दायो जोङो लडसिम थांसै आरोना बेनिफ्राय नै भिउखौ नायनो हागोन बेयाव मरा फाग्ला होनो बेखौ। मोजां आरोना लोगोफोर बेयावबो जायगाया नै। ओमफ्राय थांसै आरोना जों दायो सानैजों कनिन्द्रजों आंजों थांसै लडसिम। बेयाव फरेस्ट केम्प दं आरोना नै फरेस्ट केम्पनि ओजा लेफ्टजों ससे फैबानो मोनबाय आरोना लोगोफोर नै बैयावनो 100 मिटार जागोन बेनिफ्राय फरेस्ट केम्पनिफ्राय दा नै बेनो आरोना। ओमफ्राय मानासआ नै बेनो ओरैजा फेन्सिं सोंनाय मैदेर हाबनो हायिनि बेनिफ्राय मानास आरोना लोगोफोर बेनिफ्राय मानास जाबाय। ओमफ्राय नै सिङाव हाबलांसै जों दा नै भिउआ सिगाङावबो फैखांखाबाय आङो सिगां फार्स्ट अपेनिं खालामनायावबो फैखांखाबाय। ओमफ्राय दिनै जों 2 टाइम जाबाय आरोना लोगोफोर आं बेयाव कटेज दं इयाव ओरैबो मै फाख्रि ओइखौ मा नाम मोनथाय बावजोब्बाय आङो। ओमफ्राय बिबारा नै बिराद मोजां। जोङो बेनिफ्राय मानास सिङाव हाबनो नागिरदों आरोना जिपजों। ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। सल'खौ दायो जोङो मानास सिङाव हाबफैबाय आरोना। ओमफ्राय आदाया खोन्थागोन बबेसिम थांगोन जोङो दायो लाफासारिसिम थांगासिनो दङ। लाफासारिसिम थांनायावहाय जोङो गोबां रोखोमनि जुनारफोर नुनो मोनगोन आरो जोंनि हाग्रा बे ओनसोलनि माने समायनाखौ नुनो मोनगोन। ओंखायनो जायफोर बिथांमोनहा जोंनि मानास नेसनेल पार्कआव पानबारि रेन्जनि सिङावहाय जिथुनाखि जायगाफोर दङ बेखौ दावबायफैनो थाखाय नोंथांमोना गासिबो फैनो हागोन। मानोना जोंनि बेवहाय पालांशि टुरिस्ट लजआव जानायनि सुबिदा थानायनि सुबिदा आरो जिब साफारि गासिबो दंजोबखायो। ओंखायनो जायफोर बिथांमोनहा फैनानै जोंनि पानबारि रेन्जनि सिङावहाय मानास नेसनेल पार्कआव बेरायनानै नायगिदिंफैनो गोसो नोंथांमोना थाबैनो फैनो हागोन। स' लोगोफोर दायो जों सुखानजा मोनफैबाय आरोना नै भिउखौ नायनो हागोन बरिया आरोना लोगोफोर नै ओरैबो आरो एखिबो पिकनिक स्पट ना बरिया पिकनिक स्पट नहय पिकनिक स्पट नङा। आदा इखौ मा जायगा होनोमोनलाय? फालांशि ने इयो? औ इखौ फालांशि ने होमबा? बे बिदि नामावनो जोंबो माबाखौ रिजर्टनि नामखौ दोननाय जादों। स' लोगोफोर दायो जोङो 194 आव सफैबाय आरोना भिउखौ नायनो हागोन नै बरिया आरोना भिउआ नै लोगोफोर। ओमफ्राय नै इयाव भुटाननि मोनसे माबा होननाय दङ बेखौ बारलांमोन आदा बारलांमोन जाहैदों ओजा ससे बारलांना नाहरनोसै। स' लोगोफोर दायो जोङो 194 आव सफैबाय आरोना भिउखौ नायनो हागोन नै बिराद मोजां आरोना लोगोफोर नै हाजो गोजा ओरै भुटानाव गोलैयो जाहैदों बे हाजोफ्रा गासिबो भुटाननि गोजा बरिया आरोना लोगोफोर नै ओरैबो। बै सिगाङाव मैसो दं हाग्रानि मैसो। ओमफ्राय जों नायनो नागिरदों आरोना लासै लासै गार्ड दंखायो जोंजों नै। लासै लासै रायलायनांगौ आरोना लोगोफोर। स' लोगोफोर मैसोखौ आङो भिडिअ खालामस्लाबनो हायासै खारलांजोब्बाय। ओमफ्राय दायो जों सिगांखै थांबावनो नागिरदों आरोना नायलांबाय थाबानो जाबाय। जायगाया बिराद फिस आरोना लोगोफोर थान्दाखा। ओमफ्राय गोसा रायलायहोआ गोसा रायलायबाथाय नों जिब जुनारफ्रा खारलांजोबो आरोना लोगोफोर लासै लासै रायलायनांगौ। ओमफ्राय बैयाव अमा दं आरोना लोगोफोर बे अमाखौ नायनो थांदों नुगोन ना नुवाथाय केमेरायाव ओरैबायदि मोजां ना लोगोफोर ग्रासलेण्ड गोजा थान्दाखा आरोना। ओमफ्राय जिब जुनारफोरखौ बेयाव नुजोबगोन जाहैदों। ओमफ्राय दिनै गैया आरोना माखासे नुवासै जोङो अमा नुबाय दाउराइ ओमफ्राय मैसो मोख्रा फुरा ग्रासलेण्ड गोजा आरोना लोगोफोर। गान्दाबो फैयो मोसाबो फैयो गासिबो फैयो जाहैदों बे जायगायाव। स' लोगोफोर नै मैसोआ बिराद लाखि आरोना जों लामायाव दङ नै
Oh my god. मानै जिपसि दास हनमुखत चाव Oh my god. माथाम अरे जंगली गरु नाकि जंगली गरु ना अरे भाई साइड दे Oh my माब्रै god. Oh my Side. god Oh my Oh my god guys रास्ता पूरा Oh एकदम my ब्लॉक होइছে god Oh my god ये इतना सारा Oh my god नै Oh my god guys मैसो आरोना लोगोफोर हाग्रानि नै बहुद दङ नै ओरैबो नै लामायावनो फालोखा आरोना लोगोफोर नै Oh my god नै Oh my god नै ओरैबो गांसो जादों आरोना इयाव गाइस ये देख सकते आप लोग ये देखो क्या है भाई फिसा फिसा दङ नै लोगोफोर फिसा Oh फिसा my god हमारा रोड ना पूरा बुकिंग कर दिया यार ये देखो हमारा पीछे गाड़ी है फार्स्ट टाइम नुबाय आरोना हाग्रानि मैसोखौ दिनै भिउआ आरो नै मा बुंबावनो आरोना लोगोफोरनि आयै बरिया नेचारेल भिउ गोजा नै हाजो दङ ओरैजा हाजो दाबो दं नै मैसोफ्रा खाराखै सल'फोर भिउफोरखौ नायनो हागोन नै बरिया आरोना पुरा ग्रासलेन्ड गोजा नै ओरै नाहरनो हागोन ओरैबो आरो नै हाजो दं ओरैजा बरिया आरोना ओमफ्राय ओरै मथनगुरि दंफैयो आरोना बैनो मथनगुरि आरोना लोगोफोर नै न'आ मथनगुरिनि न'आ बेनिफ्राय ससे थांबानो मोनबाय आरोना जोङो बेयाव दैखौ ओमफ्राय पारमिसन गैया जाहैदों बेसेबां थांनायनि दा जों बेनिफ्रायनो रिटार्न जाफिननांसिगोन आरोना लोगोफोर नाছিল কিন্তু বাইচান্স যদি ডাইরেক্ট করে যদি থাকে এতে কমপ্লেইনটো আহি যায় সেইকাৰণে এৰি পৰা আমি গুচি যাম स' लोगोफोर दायो जोङो बेनिफ्राय थांफिनसिगोन आरोना ओरैजा मथनगुरिखै थाङोबा जोङो मथनगुरिखै भिउआबो बांद्राय इदि मोजां मोनखाया जाहैदों ओमफ्राय जिब जुनारफोरबो खम फैयो ओरैजा जोंनि साइडखै बांसिन फैदों आरोना लोगोफोर दायो जोङो गाब्रुखुन्दानि वाटारफलखौ नायनो फैबाय आरोना बेनो आरोना वाटारफला दा एसे रानबाय दैज्लाङाव बिराद बुरजा फैयो आरोना बिनिफ्राय नै गोजौनिफ्राय फैथारो लोगोफोर दायो जों वाटारफलनिफ्राय थांफिनसै आरोना डाइरेक्ट जोङो रिजर्टआव थांसै एबार बेयाव बिराद बुरजा मैदेर दं आरोना नै हाग्रानि मैदेर नुगोन इतना सारा एलिफेन्ट हाग्रानि मैदेर नोगोद बुरजा लोगोफोर नै माय गड नाय लोगोफोर नै माबैसे दं मासे माने फिसा फिसाबो दं आरोना मासे मानै माथाम आरो बहुत बुरजा दं आरोना माय गड फार्स्ट टाइम हाग्रानिखौ बिदि लाइभ नुबाय आरोना लोगोफोर नै लाइभ Oh my god लोगोफोर बेयाव केम्प दं आरोना फरेस्टनि स' लोगोफोर दायो जोङो फालांसि लड्सआव सफैफिनबाय आरोना ओमफ्राय जोङो जि जायगायाव थांनो होनदोंमोन बेनिख्रुइ गोजानसिनाव थांदों आरोना लोगोफोर जोङो ओमफ्राय फैनायाव मोनाद्रायनानै माखासे जायगाफोरखौ आं देखायनो हायासै ओमफ्राय जोङो दिनै बिराद लाखि आरोना लोगोफोर मैदेर नुबोदों मैसो ओमफ्राय मै हाग्रानि अमा ओमफ्राय दावराइ मोदि मोफौ ओमफ्राय मान्दाब मोख्रा ओमफ्राय हर्नबिल दाउबो नुबोदों आरोना लोगोफोर जोङो ओमफ्राय लोगोफोर आङो आदामोननि कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होगोन ओमफ्राय स्क्रिनावबो होगोन आरोना लोगोफोर नोंसोरो सोरबाफोर फैनोबा आदामोनजों कन्टेक्ट खालामनानै मानासाव हाबनो हागोन रुमा मोनबा दं आरोना लोगोफोर नै बेयाव मोनसे ओमफ्राय बे मोनसे ओमफ्राय नै बे मोनसे ओमफ्राय मोनसेया बैयाव आरोना लोगोफोर दायो आङो रुम सिङाव हाबनानै नोंथांमोननो देखायनोसै आरोना फेसिलिटिफोरखौ सिङावनो बेबायदि बेड गंनै दं बेयावबो डाबल जायो रुमा आलदा आलदा गोजा आरोना लोगोफोरनि फेसिलिटि आलदा आलदा गोजा इयाव सानै जायो ओमफ्राय नै इयावबो ओरैजा बाथरुम दं बरिया ओमफ्राय दा बेफोरनि प्राइसखौ आं आदामोनाव सोंनानै नोंथांमोननो खोन्थागोन दिनै 20 डिसेम्बर जोंनि नैबे फालांसि रिजर्ट बा फालांसि रिजर्टआ चिरां डिस्ट्रिक्ट पानबारि रेन्जनि सिङाव थानाय मैना फरेस्ट बिटनि साखाथियाव जिहेतु मानास नेशनेल पार्क आरो बे मानास नेशनेल पार्कआ जिहेतु वर्ल्ड हेरिटेज साइट आरो बेयो मोनसे जोंनि इम्पर्टेन्ट बार्ड प्लेस आरो दानि जितु टाइगारनि सेन्सास मथे
जोंनि बे मानास पानबारि रेन्जनि सिङाव थानाय सिङाव हाइएस्ट जिहेतु टाइगारनि पपुलेसन जों बेखौबो मोननो हादों दा पालांशि रिजर्टखौ जिहेतु बोसोरसे जाबाय दा बे बोसोरसे जानायनि जोङो जोंनि नैबे रिजर्टआवनो जोङो बार्थडे बा अपेनिं जिहेतु जोंहा बोसोरसे जानायलाय जोङो सेलेब्रेसन खालामनो नागिरदों दा बेनि गेजेरावनो जोंहा माखासे बिथांमोनखौ जोङो खावलायनानै लाबोदों जेरै जोंनिनो आसामनि सासे जाखांफुबाय थानाय इउटुबार जाहिद आरो लोगोसे जोंनि बरपेटा बिजिडिसिनि भाइस चेयारमेन जोंहा सरेन बसुमतारी बिथां आरो लोगोसे जोंनिनो साखाथिनिनो सासे जाखांफुबाय थानाय इउटुबार बिदिन बर' गासैखौबो लानानै जोंनि बे पालांशि रिजर्टनि बोसोरसे आबुं बेखौ जोङो दिनै बेयाव खालामनो थांगासिनो दङ जोङो बेखौ टुरिस्ट रिजर्ट बा पालांशि रिजर्टखौ लुनायनि उद्देश्यआ जाहैबाय जिहेतु जोंनियाव आगु समफोराव जों नुबाय थादों जोंनि पानबारि रेन्जनि सिङाव हाग्रा बा मानास माहारियारि हाग्रामायाव हाबफैनाय जायफोरनाखि बायजोआरिनि दावबायारि बिथांमोना फैनानै थानो थाखाय सुबिदा मोनामोन बा फैनानै बोथिसे जालांनो थाखाय सुबिदा मोनामोन दा नैबे माखासे जेंनाफोरखौ नुनानै जोङो जोंनि बे पानबारि रेन्जनि सिङाव जों बे पालांशि रिजर्टखौ जों लुनाय जादों आरो बियो दिनै बोसोरसे आबुं जाबाय दा बे बोसोरसे आबुंनिनो जों मोनाबिलि समाव जोङो केन्डेल बायनायनि गेजेरजों जोंनि बे बोसोरसे पालांशि रिजर्टनि मोनसे जोङो केक हानायनि गेजेरजों जों सेलेब्रेसन खालामगोन Happy birthday, Palangshi Resort. खुलुमबाय दिनै बे पानबारि रेन्ज फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय मैना केम्पनि साखाथियावनो मानास नेशनेल पार्कनि जि सिमायाव मोनसे पालांशि रिजर्ट बे पालांशि रिजर्टआ दिनै फैयै आबुं 1 बोसोर दिनै जानानै थांबाय आरो बिनिनो आबुं 1 बोसोरनि दिनै बावहाय केन्डेल लाइटिं खालामनानै बावहाय केक हादोंमोन बिनि आबुं 1 बोसोरनि दा बावहाय जोबोद गोजोननायजों आङो गासै जोंनि आसामनि बा जोंनि भारतनि बा मुलुगनिफ्राय बावहाय बे 1 बोसोराव गुबुन गुबुन हादरसाफोरनिफ्राय बे पालांशि रिजर्टआव बिथांमोना दावबायफैदोंमोन बे दावबायफैनायाव जोङो जोबोद गोजोननाय मोनदों बिनि थाखाय जे गुबुन गुबुन हादरनिफ्राय बा जायगानिफ्राय दिनै बे पालांशि रिजर्टआव फैनानै बिथांमोनखौ जोङो नैबे जोंनि पानबारि सिंनि जितु बे मानास नेशनेल पार्क बेहाय बिथांमोनखौ दावबायहोनो खाबु आरो बिथांमोनखौ दावबायहोनायजों लोगोसे बे रिजर्टआव बिथांमोनखौ आलासि महरै सिबिनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आसा खालामदों फैबाय थानाय समफ्रावबो जों बिथांमोननो जोंनि दावबायारि बिथांमोनखौ जों दिनै नेनानै दङ जोबोद गोसो गोथारै आरो बिथांमोनखौ जों हानायमानि सिबिनो आरो बिथांमोनखौ जों बेहाय जानाय थानाय बिथांमोनखौ बे जायगानि बे ओनसोलनि बे हाग्रानि गासिबो नुथायफोरखौ बिथांमोननो दिन्थिनो थाखाय जों जेब्लाबो साखाफारा जानानै दं आसा खालामदों फैबाय थानाय समफोराव बिथांमोनहा जोंनि बे रिजर्टआव फैनानै बिथांमोनहा जोंनि नैबे माखासे खाबुफोरखौ बिथांमोनहा लाफैगोन बेखौनो मिजिंथिदों।